जों बे गभर्नमेन्ट बेरेखाखौनो जेबो बुङा आरो दा बे खेथ्रआव बुंबाय जे एबसुनि रायजो बिग्राहा जेब्ला एबसुनि रायजोखौ बिला होनबायब्ला गभर्नमेन्टनि फुलि जाबायब्ला हेमन्तआ फैनानै आरामसे बुंलांबाय बे आरो बेनि थाखाय गोब्राब बाथ्रा नङा आरो बेखौ खुनु डिफेन्स बर्डआ काउन्टार होआखै आरो होनोबो हाया जोङो रायजो बिग्राखौ गाराखै होननानै डिफेन्स बर्डआ साहस होबा बुंना जों बड'लेण्ड रायजोखौ सोरजि खालामथारगोन जों सोरजिथारगोन जों नांथारगौ बड'लेण्ड रायजोखौ बिथाङा बुंथों ना बुंनो हायो नामा बे साहस गैया बुंनो हाया गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि चेनेलनिफ्राय फिन खेब बरायनाय थाबाय जोंहा बिटिआर एबा बिटिसिनि सोमोन्दै दावराय देख्रेब सारा मा बुंदों जाहाथे भिडिअखौ सिगांग्रो नायग्रोना लाबानो जाबाय थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै इउपिपिएल आरो बिपिएफ बे दोलो मोननैया ज' जानानै इलेक्सन गेलेनो हानायनि माबाफोर खेमथा दंना गैया बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंना बे बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया सेसनाव एकदम थैथां माने खस्थ' खालामनानै आन्दलन खालामनाय थाबायनानै आन्दलन खालामनाय संकसनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोंसिम देबरगावसिम थाबायोमोन उपेन्द्र ब्रह्मआ देबरगाव थायोमोन जोंनाव थादों स्टार्टिंआव जोंनिफ्रायनो खाथि खाला थादों बे संकस एरिया गसाइगाव एरियानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबायोमोन बिजनि एरियानिफ्राय थाबायोमोन साइकेलजों फैयोमोन हिन्जावफ्रा सोंनाय साइकेलजों फैनानै माने लोगो फैयोमोन आन्दलनखौ माने साइकेलजोंनो खालामनाय जादों थाबायनानै खालामनाय जादों मोनसे बिराद गिदिर मोजां मोनसे माबा दङ दा बे थांबाय दानि नै बिएसि सुक्ति जानायनि उनाव बिटिसि मोनबाय बिटिसिजों जों बयबो सानदोंमोन जे बेजोंनो मोनसे माने जोङो आलादा रायजोखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय जों सानदोंमोन मानोना बिएसि बिटिसि सुक्तिया मोनसे फाउन्डेसन बे माने आलादा रायजो गायसननाय मोनसे फाउन्डेसन ओंखायनो जों बेजोंनो आलादा बड'लेण्ड रायजो मोनहैसिगोन सानदोंमोन खिन्थु दा दिनै जों नुबाय दिनै बड'लेण्ड रायजोनि माबाया गैलिया आरोखि बिटिसि मोनखानाय 6 सिटआवबो जोब्बाय बेबो जोब्बाय आरो बड'लेण्ड रायजो बिलाइनि रावबो गैलिया जोब्बाय रावबो गैलिया नै दाखालि हेमन्त बिश्वशर्माया बे बाजेट सेसन जाय सानसेनि प्रग्राम खालामदोंमोन बिटिसिआव 16 फेब्रुवारियाव बे रोखा बुंलांदों बेयावनो जे माने दा बड'लेण्ड रायजो बिग्रा गैला बे बाथ्राखौ बुंलांदों आरो आगोलनि एबसुआ माने 10% बर' मेजरिटिनि गामि थानायखौ माने बिटिसिआव सोनांगौ होननानै दाबि खालामोमोन दा 100% थानायखौसो दाबि खालामो होननानै बुंलांबाय ओरैबायदि लासिं सिं खालामना गालांबाय जोंनि जायगायाव माने नोङो एसेमब्लि खुंहैबाय जोंनि जायगायावनो जोंनि बर'निनो एखे आफाद जातीय आफाद होनना बुंना लाग्रा फरायसा आफादखौ दिनै बेयावनो जोफ्लेना गालांबाय हेमन्त बिश्वशर्मा जे बड'लेण्ड रायजो बिग्रा गैलिया ओमफ्राय गामि बिनोबो दिनै माने 10% आगोलाव जे बिग्रा आफाद दङ बे गैलिया 100% बिग्रासो थाबाय दा बे रोखोम बिग्राखौ जों आगोलाव लोगो मोनोमोनब्ला थारमाने दानि एबसु डिफेन्स बर' दैदेननाय एबसुखौ जों आगोलाव लोगो मोनब्ला मोननैसो बिटिआर सुक्ति जाहांसिगौमोन ओरै होन्दों आरोखि माने बिटिआर सुक्ति खालामनायाव खुनु जेबो आपत्ति गैया मोननै मोनथाम नांगौ सिगां नांगौ लानाय जादों आरोखि ओरैबायदि माने नेग्लेक्ट खालामनाय जादों माने बे बिटिसिखौ फोरोंनानै बिराद जारला जाबाय जोंहा होनो नांगौ बेखौ ओरै होन्दों आरोखि बे सेन्सआव बुंनाय जादों दा गथिखे बिनि गेजेराव जों नुबाय जे बिटिसिआबो दिनै जोबलांफिनबाय 6 सिटआव जोबलांबाय बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों सेस जाबाय आरो बर'नि इउनिटिया जोब्बाय दिनै बे बिटिआर सुक्ति गेजेरजों जा आसा खालामदोंमोन अस्त्र दैग्राफ्रा हाथियार दैग्राफ्रा एनडिपिनि केडारफ्रा मोजां मोनसे जिबन खालामनो हागोन सानदोंमोन दिनै बिसोर माने अस्त्र सारेन्डार खालामनायनि उनाव दिनै सरकारा बिराद लाब जाबाय जे एफा गिदिर हाथियार दैग्रा आफादखौ जों माने बडाउन खालामबाय जों हाथियार गथायनो हाबाय बेयावनो दायथ' जोब्बाय फिसा दा जे बिसोरनो जे रिहेबिलिट खालामनांगौ बिसोर जे पुनर संस्थान खालामनांगौ बिसोर जे न'खर जानांगौ जिबन जानांगौ बे गैलिया दा बयबो दिनै रायजोफ्रा बुजिखाबाय जे बिटिआरआ जेबो गैया आरो बिटिसिआव जोबलांसै नुखाबाय दा गथिखे उफाय गैया दा जुदि सोरबा आफादा दिनै बनसुआ बुंनाय जादों स्पस्त'यै बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो बिफिननो ओंखारदों जेब्ला रायजो राजाफ्रा निस्सय दिनै रिलाइज खालामदों सापर्ट खालामगोन आरो बयनिबो थैयाव बयहाबो बड'लेण्ड रायजो बिनायनि मोनसे माबा दंखायो थैयावनो सिथाबनानै फैखादों जोंनि बड'लेण्ड रायजो नांगौ बे बाथ्रा दिनै बयनिबो थैयै बिखाखौ खालामनानै दं दा गथिखे बनसुआ जुदि आलादा रायजो बिनो ओंखारबायबा बड'लेण्ड रायजो दा बेखौ निस्सय बयबो सापर्ट खालामगोन ओंखारगोनबो आरो दिनै बनसुआ जायनाखि खामानि मावगासिनो दं जों दा नुगासिनो दं वार्ड लेभेलाव बिथांमोना दिनै माने गिदिं मावगासिनो दं गुबुन माने ट्राइबेल माने माबाफोरखौ नेताफोरखौ लोगो हमनाय जों बेखौ नुगासिनो दं मेघालयनि चिफ मिनिस्टार नै बावैसो लोगो मोनदों बिथांमोना जों नुदों अरुणाचलनि चिफ मिनिस्टार लोगो मोनदों ओमफ्राय जों माबानि दिल्लीयाव थांनानै बिसोर माने मिनिस्टारखौ लोगो हमनाय दा बेफोर जिनिसखौ नुगासिनो दं खिन्थु ग्रासरुटआव जों एसे खामानि मावनांगौ ग्रासरुटआव हाबनांगौ दा जेब्ला ग्रासरुटआव हाबगोन रायजो राजाखौ जेब्ला बुजायनो हागोन रायजो राजाखौ कनभिन्स खालामगोन रायजो राजाया निस्सय बुजिगोन आरो बेखौ सापर्ट खालामगोन आरो जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नांगौ रावबो नाङा दा बिनि बेलायावनो किसुमान रायजो राजाफोरखौ
आं बेखौ बुंथ'ला दे एसे माबा जायोमोन एसे जुनारा थोंजोङै बाहागो लानो हागोन हाया खिन्थु हानाय नङा सनितपुराव माने दासिमबो माबानो हाबाखै सनितपुर डिस्ट्रिक्टआ सनितपुरनि गामिफ्रा दिनैसिमबो बिटिआरआव हाब्बाय बा बिटिसिआव हाब्बाय होननानै दासिमबो नटिफिकेसन ओंखाराखै आरो दाबो जायाखै गथिखे बिसोरो बे बिटिआर इलेक्सनाव फैगौ इलेक्सनाव बिसोर बाहागो लानो हानाय नङा आरो इउपिपिएल आरो बिपिएफ बे दोलो मोननैया ज' जानानै इलेक्सन गेलेनो हानायनि माबाफोर खेमथा दंना गैया बेखौथ' गोबां रायजो राजायानो खौसे जानायखौ लुबैदों बयबो लुबैदों खौसे जानांगौ होननानै जोंबो लुबैदों एखे जों माने खोब गोसो गोरबोजों लुबैदों ज' जानांगौ होननानै दा खिन्थु ज' जानायखौ जों नुवाखै आरोखि दा आगोलाव एसे आगोलाव जों नुदोंमोन एबसुआ इलेक्सन लानाय खिन्थु ज' जानायनि बिसोराबो उद्देश्यफ्राबो माने माबा डिभटेड नङा आरोखि डिभटेड गोसो गोरबोजों ज' खामानि बिसोर उद्देश्य गैया बोरै माने इउपिपिएलखौ माइलेज बोरै होनो बिटिआर सिटिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो बेबायदि बाथ्राजोंसो बिसोर दिनै ज' जानाय बाथ्रा मोनदों दा मेइन जोंनि माने माबाया अबाव जादों थाबथानायफोरा जोंनि मिटिं पइन्टआव बबे जों दा बेखौ नायनांगौ आरो जों माबाखौ लानानै ज' जानो नांदों दा जों ज' जानायनि मिटिं पइन्टआनो जाहाथे गैयाब्ला नों ज' जानो बुंबाय थाबा ओरैनो जेरै ज' जानांगौ बुंबाय थानाय ओरै गावखौ ज' जानो नागारदों फरिसयनायाबो आरोखि आं ज' जानो नागासिनो दं आं ज' खालामगासिनो दङ खिन्थु ओरै आमुखाफोर लाबोना ज' जानो नागाराखै बे बुंनो नागिरनायखौ जों दा नुगासिनो दं आरोखि दा ज' जानोब्ला मिटिं पइन्टआव फै दा मिटिं पइन्टब्ला आङो खुलाखुलि बुंनो लुबैयो दा दिनै फार्स्टआव जोङो ज' जानोब्ला बे बिटिआर सुक्तिखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानांगौ जों होननानै बुंनो नाङा बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जों बुंना बे बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया सेस जागोन आरो बे बिटिआर सुक्तिजों बिटिसि 6 दला सेस जागोन दा गथे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंमोन ना आरो बेखौ बुङाब्लानो जों जुदि जों 6 जनखौ लाखिनो थाखाय जों ज' जानांगौ होनना बुङोब्ला हयथ' मोनसे जोंनि गेजेराव ज' जानायनि मोनसे मिटिं पइन्टआ थागोन आरोखि नङाबा थानाय नङा दा बे रोखा दंखाथारो एखे बेयाव खुनु गोनो जाना रायजोफ्राबो गोनो जाना जे माबायावनो बिटिआर सुक्तिनि इन्ट्रडाक्टरि जायनाखि लिरनाय इन्ट्रडाक्सन बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो दंखाथारो बे 9 नम्बर लाइनाव दंखाथारो एखेबारे बेयाव बड'लेण्ड रायजो नांलिया होननाय बुंथाय दंखाथारो बे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन जाबाय आसामखौ बुखावला आसामनि सिमाखौ सोलाय सोल' खालामना जोङो बड'लेण्ड रायजो नांलिया बेयाव होनाय जाखाथारदों दा नों बिदि होननायनि उनावबो जुदि जों बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला माने जोंनि बड'लेण्ड रायजो नांलाखौनो जों बुंनाय जादों बेनो आरोखि दा उथे जोङो नैबे फार्स्टआव जों थि खालामनांगौ जे जों बिटिआर सुक्तिखौ जोङो माने नाङा जोंनो बेखौ डिनाउन्स खालामनांगौ जों बेजों जेबो जाला थांनाय बिटिसि सेक्रेटारि आं बेखौनो बुङो दहायबो बुंदों जे हेमन्त बिश्वशर्मा जोंनि न'आव फैनानै इलिगेल भाबै जोंनि न'आव फैदों जोंनि इसिं न'आव हाबनाय जादों आरोखि आसाम एसेम्ब्लिया बेयाव खुंजानांगौनि खुनु खारन गैया एबसुआनो बुंनानै फैदों बड'लेण्ड नांला आलादा सेपारेट स्टेट नांला दा बेयाव फैनानै बे हेमन्त बिश्वशर्माया जोंनि इसिङाव हाबनानै एबसुआ माने बड'लेण्ड रायजो बिला दा आलादा रायजो नांला होनना बुंदों दा बेनिफ्राय दुर्भाग्यसिम जेबो थाया एबसुखौ सेस खालामनांगौ गाफ्लायनानै खालामबाय दा दा जों रायजोआ बुजिनांसिगौ दा दिनै मानो बुंदोंलै मानो साहस खालामदों माने एबसुखौ दिनै नुबाय एबसुआ माने सरकारा जेखौ बुङो सरकारा जेखौ थोनो बेखौ मावो दा थांनाय उनाव इलेक्सनावबो बेखौ नुदों डिफेन्स बर'फ्रा हेलिकप्टार गाखोलायनानै एखेबारे बिजेपि जानानै इलेक्सन केम्पेइन खालामनाय नुगासिनो दं आरो खुनु गभर्नमेन्ट बिरुद्ध डिसिसन लायाखै जों बे गभर्नमेन्ट बेरेखाखौनो जेबो बुङा आरो दा बे खेत्रआव बुंबाय जे एबसुआनो रायजो बिग्राखा जेब्ला एबसुआनो रायजोखौ बिला होनबायब्ला गभर्नमेन्टनि फुलि जाबायब्ला हेमन्तआ फैनानै आरामसे बुंलांबाय बे आरो बे थाखाय गोब्राब बाथ्रा नङा आरो बेखौ खुनु डिफेन्स बर्डआ काउन्टार होआखै आरो होनोबो हाया जोङो रायजो बिनायखौ गाराखै होननानै डिफेन्स बर्डआ साहस होबा बुंना जों बड'लेण्ड रायजोखौ सोरजि खालामथारगोन जों सोरजिथारगोन जों नांथारगोन बड'लेण्ड रायजोखौ बिथाङा बुंथोंना बुंनो हायो नामा बे साहस गैया बुंनो हाया थैनोबो हाया गभर्नमेन्टआ जा डिसिसन लायो बे डिसिसन थांफागोन गभर्नमेन्टआ जाहाथे गावसोर गाज्रि मोना गभर्नमेन्टनि गाज्रि मोनथावथाव खामानिखौ जाहाथे गावसोर मावा दा बिनि थाखायसो जाबाय मोनसे फुथ्ला बायदि बिसोर सोलिगासिनो दं उन थाफा बिसोर खालामगासिनो दं जाथ'बाय